सान्दुं गोसानि ना गुरनानै दै गांगुलायबाय आरो ना खाथि खालाबो लोंग्रा दै गैया हान्थि मोनो दासो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रोनाय थाबाय भिडिअखौ मदद खालामनाय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरनि दिनै फुङावनो माबा दुगैस्रास्र' आरोना ओमफ्राय खर' सर'खौ एसे लोबस्र'ना लाबाय जि गोबावसैमोन आरोना लोगोफोर खर' सर' लोबिया ओमफ्राय बिदिनोसै आरोना फुंफोराव माने दुगैबाथाय खर' सर'खौनो लोबस्र'नाय जाया ओंखायनो माने दिनैसो स्र' लोबनानै लाबाय आं लोगोफोर ओमफ्रायो नोंथांमोनखौ माने स्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम लांनो जाबाय आरो सोरबाफोर गोदानै चेनेलावहाय हाबसनना नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय जोंनालाय सानफ्रामबो इन्ट्र'आलाय बेनोसै आरोना साबस्क्राइब खालाम आरोना जायफोरा माने गोदान बेसोरनि थाखायल' दे लोगोफोर गोजामफोराथ' अलरेडि खालामखाबाय ओइ मा एम्फौआबा अबावबा एम्फौ नुदों नों फिसालाया थोदोमा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै माबार संला लानोसै आं लोगोफोर नै अनलाजों दालि केसारि इनिफ्राय नाथुर गोरान ओमफ्राय लोगोसे ना बोथिया गोरान आरोना ओमफ्राय नै थबसियावसो देनाय नालाय जि खस्थ' जाखायो आरोना माने देनायनि जेबो मिक्सार मेसिनबो गैया दै लोगोफोर बेनिफ्राय माने उवालबो गैया ओमफ्राय नै थबसियावनो जि मोजां देना लानोसै आं थबसियावबो जायो आरो जानाया ओमफ्राय एसे गोबाव नांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दंबावोसो खरसेबाव ओमफ्राय आङो माबाखौ सोमना लाखादोंमोन आरो दालि केसारि अनला नाथुर ओरैबायसा गोथाव संगोन आरो दिनै ना बिराद खस्थ' अनला जानायाबो गोरलै नङाहाय लोगोफोर अनला जानाया थामसा नङा गेलेनायानो सिनि फुयाम संख्रि फुयामजोंसो गेलेबाय थायो आरोना गेलेनोनो रोङा मायो बाबा मायो एम्फौ नै लोगोफोर बे एम्फौखौ माने बिजावजालिया इसा दाखालि हरखोन्दाया माने इसे दंबावोमोन आरोना इसा माने रावबो जायानो ओमफ्राय आंनो मानैसो होफैबावबाय आरोना लोगोफोर नै बरबायखो ओमफ्राय आङो ओरैनो गांखिनिखौल' गारनानै दोनथ'बाय आरो ओमफ्राय बाथोनसो देगोन आङो बाथोन देबासो बांसिन माने टेस्टि जायोनो आरोना लोगोफोर ओरैनो गोरानै एवबा साबाबा मोनजायो आरोना लोगोफोर ओंखायनो माने आङो इखौ आरामसे सुनानै खर'खौ गारबावगोन आं लोगोफोर नै खर' बिजौखौ गारगोन बेखौ गारनानै ओमफ्राय स्रेम एवनानै बानलु होनानै सामब्राम गुफुर होनानै आरामसे देसिगोन आरोना लोगोफोर दांनाङा नोङो हले बरबायजोंनो थिग गोबाव गेलेबाय दोन दा एवगोन दे दे नोंजोबाथाय जेबो खामानि जाया हायाबा नोंसोरजोबा लोगोफोर डाइरेक्टनो नोंथांमोननो मोननायखौल' देखायनाय जाबाय आरोना लोगोफोर आङो संनायखौ देखायबाय थालायासै जि आख' फाख' खालामबाय दं आरोना बाबु उन्दैयाबो ओंखायनो माने आङो संनायखौ देखायबाय थालायासै आरोना ओमफ्राय मोननायखौल' देखायनाय जाबाय नै लोगोफोर ओरैबायसा गोथाव नाथुरजों ना बोथिया गोरानजों दालि केसारि जि गोथाव मोदोमखाबाय आरोना लोगोफोर आङो बेयावहाय जाब्रांबो ओमफ्राय हाइजेंबो देना होदो आरोना लोगोफोर ओमफ्राय जि गोथाव नुखाबाय आरो ओमफ्राय आरो बरबायबो बाथोन देगोन लोगोफोर दहायनो माने नोंथांमोननो खोथाखादोंमोन ना ओमफ्राय बरबायखौबो आङो खर' सर' गारनानै बरिया सुना लाखाबाय ओमफ्राय नै बानलुबो ओमफ्रायो हाइजेंबो होनानै मा जाखोबा एम्फौ बरबाय बाथोन देनोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो बरबियाखौ फार्स्टआवनो बिराद मोजां एवना लाखाबाय ओमफ्रायसो बानलुखौ होना हरबाय आरोना ओमफ्रायो माबाखौ एवलायलांला आङो हाइजेंखौ ओरैनो गोथाङै देना होसिगोन आरोना बाथोनखौ देना लानोसै आरोना लोगोफोर बेनिफ्राय नै एवखांबायबो ओमफ्राय देनोसै दायो जागोन नों बाबा जागोन जानाय अख्रेबथार बाबा अख्रेबथार गोथाव टेस्टि जाद' बा एम्फौ जाग्राया गिया नोङो गिया नों इखिनिखौ जाजोबगोन जागोन नोङो बाबा जादे होमबा आङो इखौ देना लानोसै नों जादो बा दे जानो हायोबा जादो नोङो दै ओमफ्राय आङो इखौ देना लानोसै नै जाबायबो ओमफ्राय लोगोफोर दाउ लकेलबो इसे एवदोंमोन आरोना ओमफ्राय दाउ लकेलखौ आङो एवनायखौबो देखायलायनाय जायासै आरोना जि मोजां एवखाबाय आरो बानलु ज्रो होनानै ओमफ्रायो बिराद गोथाव मोदोमखाबाय मा जादोंहाय फिसालाया बिराद दिस्टार्बबाय दिनै
दाबायदियाव गरम जाबाय नालाय लोगोफोर गाइखेरखौ एसे फुदुंस्रोनानै दोननांगौ आरो ना नङाब्ला गावनो नागिरो दिनैथ' आरो सान्दुंआ जि गोसाहाय लोगोफोर एसे गरमबो जास्रोलायदो आरो ना बिराद गरमानो ओमफ्राय दायो ओंख्रि ओंखाम मोनजोबनानैसो गाइखेरखौ एसे फुदुंनानै दोनबाय आरो ना लोगोफोर आङो साहा लोंनायखौ देखायबाय थालासैहाय सानफ्रामबो साहा लोंनायखौलाय बेसेदि देखायबाय थानो हनै माबा थुङाजोंनो बोरैबा नुलायलांबाय संखाव खांखाव होलायनोसैलाय नै थेख्ला थेख्लि बिथांमोननो आदार सानजौफुनि बोथिसे र' मोनजागोन र' न थेख्ला थेख्लि जा नोंसोरनोबो टाइम बा टाइम होआबा देरनो नागिरा होरो गन लानाङा अमाया गियो गन लाना बाबा नांबायना दा मैलाया अमानि आदारा नांबायना जासाबसोयो बेसेराफ्रा लोगोनो संखाव खांखाव नै ना गुरनो ओंखारलायबाय आरो ना लोगोफोर सान्दुं गोसानि ना दासान्दिथ' माने सान्दुं दुंथाराखैमोन नालाय ओमफ्राय सान्दुं गोसानि नाखौ जोङो गुरनो थांलायनोसै आरो ना ओमफ्राय नै आब'आ लोगो लाफैदोंमोन आंखौ संखाव खांखाव आब'आ लोगो लाफैबाय ओमफ्राय आंहाबो संखाव खांखाव सब अमा समा रेडि होखांनानैसो ओंखारबाय आरो ना जेखाइ खबाइ लानानै जि माने ना होनबा ख्लाब ख्लाब मोनखायो आरो सान्दुं गोसानि नाया जि बायसा माने नायनो लागा जाखायो आरो ना लोगोफोर दिनैसो मोनगोन ना मोना ओइ फैद' गसाइ बिमा जि स्र' हाबखायो सान्दुं गोसानि ना ब्रां जिब्रालायनाय सान्दुं गोसानि ना गुरनो नुवाखै माबायदि होंगो दोंगो जाबोलायदो ओइ ना होनबा थैना थांखानायखाय नानि बिख्लोखा इबो सासे नाम्बार 1 दा आलि खना खम जिउ लागोन गसाइ बिमाया येसर नाम्बार 1 खा गुरनायाव नै बिथांखौहाय आरो माबायाव गालांनांसिगोन आरो ना बिबै लाहानाव बिफाबो गैया नालाय लोगोफोर खोथिया फोनो थांदो फैयाबा फै माबार मालायफोरा थांबायानो ना गुरै मोखांफोरानो सैमा खि बायदि जालायसिगोन आरो दा जोंना सान्दुं गोसानि ना लायै ओइ फै आब' गायलं फै नै सान्दुं गोसानि ना गुरनो थांसैयानो जों फै उलुला फै मानो इस गुरनो रोङानो गावस्रा लायखांलायबायसो खोमा र' गेदेरफ्राबो जाजा रोंथारोहाय फै गोसाथारनै सान्दुंआ मोनफैलायबाय लोगोफोर सान्दुं गोसानि ना गुरनानै लय जाबोलायबाय ओंखामबो उखैबाय दैबो गांबाय नाया गैयाहाय सान्दुं गोसा सान्दुंआनो गैथाराना ओंखायनो माने नाखौनो बारा मोनबोआसै इखिनि मोनबोदों आरो ना लोगोफोर नायानो गैथारा दिनै जागासिल' मोनदों माबा सान्दुंआनो दुङासै आरो दिनै जों थांनाय लोगो खोबसिनसिन जाबायना गैया सान्दुंआनो जागासिनो मोनबोबाय बोराय बुरै टेप सानैजों मेरला इनोबा दानो जाख'लायनोसै बोराय बुरै इनि थांसै खांख्राया नायालाय मोनगौमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय सान्दुंआनो बांद्राय दुङासै जों थांनाय लोगोनो सान्दुंआनो मालाय खोबथेजोब्बाय आरो ना नङाबा न'आव थाबाथाय थिंथारमोन आरो ना ओमफ्राय जों थांनाय लोगोनो सान्दुंआनो गैया ओंखायनो नाखौ बिराद खम मोनबोबाय नै थोबो दाबो मेरला वाव दुगैनोसै दै गांबाय आं दै गिलाससे लोंगौमोनहाय गुसुनो सान्दुं गोसानि ना गुरनानै दै गांगुलायबाय आरो ना खाथि खालाबो लोंग्रा दै गैया नांथारलायगोन दा हान्थि मोनो दासो गुरनाय समाव माने तालखौनो मोना आरो ना मोननाय समाव दै गांदो ना ओंखाम उखैदो ताल मोना ओमफ्राय जेब्ला न' मोनफैयो अब्लासो ओंखाम उखैलाय दै गांलाय सा गांलाय